একো নাই ৰাইজে মানি লৈছে এইটো যোৱা 10 বছৰে বাঢ়ি আছে পেট্ৰলৰ দাম ডিজেলৰ দাম মূল্য বৃদ্ধি হৈ আছে ৰাইজেতো ভোট দিছে গতিকে ৰাইজে মানি লৈছে মোৰনো কি আৰু ময়ো ৰাইজৰ মাজৰ এজন মানে এটা আপত্তি কৰিব লগা একো নাই একদম নাই ৰাইজে মানি লৈছে মূল্য আপোনাৰটো দেখাইছে আপোনাৰ সমষ্টিটো আপোনাক দেখাইছে এটা আপোনাৰ সমষ্টিটো দাম বৃদ্ধি হৈছে 3.5 কোটি মানুহে মানি ল'লে আমিও মানি ল'ম কোনো অসুবিধা নাই खुलुमबाय रायजोफोर आरोबाव किथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय सो रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायलायनो माखासे गोनांथार भिडिअखौ लानानै फैबाय रायजोफोर आं गिबियाव इन्ट्र'आवहाय मोनसे भिडिअ हगारनानै होखादों बेसेन बांनायनि बाथ्रा बुंनायनि सायावहाय बे बिथाङा बुंदों बेयो रायजो राजाफोरनिनो चइसखा ना रायजोआनो सायख'खानायखा होननानै नंगौ सैथोखौनो बुंदों अब्ला दिनै गिबिसिनथारावहाय चरण बर' सारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंग्रोनानै लाग्रो नैथियावहाय आरोबाव नैबे एमएलए आ मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन रिन्जय बर'आ मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना खोनासं दानिया फैदो चरण बर' सारा मा बुंदों खोनासंनानै लादो ओरैनोथ' दासिम नुनायाव जेबो गिनांगौ गैया ट्राइबेलफ्रा जिहेतु बेनिफ्राय आउटआव दं जिहेतु जों ट्राइबेल जाति हिसाबै जा बारा सिन्था खालामनांगौ गैया आरो बेनिफ्राय बेहाय जिखिनि लिरदों गासै जेनेबा हाबा जानायनि बैसो पलिगामि आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय हिन्जावसाफोरनो प्रपार्टि होनाय लिभ इन रिलेशनशिप बेयाव इसेबां सिन्था खालामनांगौ जेबो गैया आरो दा जेब्ला ले जागोन अब्ला डिटेल्सआव फरायबावगोन 27 मेयाव पास जागोन औ UCC 2019 मायथाइनिफ्रायनो नाजाबोगासिनो दङ जोंनि आसामावहाय UCC बिल पास खालामनो रायजोफोर UCC बिल पास खालामनायनि उनावहाय नैबे चरण बर' सार बुंनायल' जुदि जायोब्ला बेयाव गोजोननाय दङ आं जेबो साना आरो हयथ' नोंथांमोनाबो जेबो साननाय नङा मानोना नैबे मोनब्रै आयेना जोंनि माने मिशनारिफोरनि सायावबो दंखायोखा आरो जों ख्रिस्टियानफ्रा बेखौ गनायखायो नाथाय बिनिनो बांसिन आरोबाव नासयनो जे थांगासिनो दङ नोंथांमोना खोनासं ससे भिडिअ খ্রিস্টান মিশনারির যে প্রলোভনৰ ধৰ্মান্তকৰণ এই ধৰ্মান্তকৰণৰ বিৰুদ্ধে আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ প্ৰথমখন অধিৱেশনতে ইয়াৰ বিৰুদ্ধে কঠোৰ আইন প্ৰণয়ন হ'ব লাগে আমি কেৱল কাৰোবাক গালি পাৰিয়ে শান্ত থাকিলে নহ'ব USPMৰ নিচিনা আমি শিক্ষানুষ্ঠান গঢ়ি তুলিব নোৱাৰাটো আমাৰ কিন্তু দুৰ্ভাগ্য नोंसोरो मिथिगौना बिसोरो आसामनि RSS फोरनि RSS फ्रन्टनि मावथिफोर मिथिबायना दा बिथांमोना ख्रिस्टियानफोरखौहाय नासयनो सेस्था खालामगासिनो दङ UCC नि गेजेरजोंहाय दा बेनिखायसो आंबो बुंदों जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो ख्रिस्टियान हिन्दु जोंनियावहाय जेबो फारागथि गैया नाथाय बर'फोरनि गेजेरावनो जुदि लिडारफोरा बर' ख्रिस्टियान बर' माने हिन्दु बेफोरबायदि जालायनो सानदोंब्ला अब्ला बिथांमोना इयुननि समावहाय साननो बुजिनो मोनगोन आरोना मा अबस्था जानो थांगासिनो दङ दा UCC खौ होबथानो हागोनखौ नुहुराखसै गाबोननो UCC आ बिल पास जागोन बिल पास जाखांनायनि उनावहाय बे UCC आवहाय मा दं मा गैया बेखौहाय बिसोरो फोसावगोन आरो बिजोंनो सरकारा हमथासेयावबो बिसोरबायदि मानसिया नासयनो सेस्था खालामगोन बुंखादों दा बिसोरो मिशनारि ख्रिस्टियानफोरनि फोसावनायखौहाय बन्द खालामनांगौ अब्लालाय माथो रायजोफोर बिसोरो होसोगोन मिशनारिफोरखौहाय आरो मिशनारिफोरनि मा होनो बुङो पास्टर एभेन्जेलिस्टफोरखौहाय बिसोरो साजा होगोन बिनि थाखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों दा बेखायसोना आसामनि चिफ मिनिस्टारा UCC खौहाय जबरदस्ति लाबोनो नागिरदों दा आरो ख्रिस्टियानफोरखौहाय माने रावबो हिन्दु बानायनो हाया आरो हिन्दुनिफ्रायबो ख्रिस्टियानफ्रा हिन्दुफोरखौ जबरदस्ति ख्रिस्टियान बानाया गावबा गाव गोसो फोथायनानैसो बिसोरो गावबा गाव धोरोमखौहाय सोलायनानै लायो हायोला नोंसोरबो बाय जोंथ' बायफेरा माब्लाबाबो नोंसोरहाथ' फैसा दङ फैसाजों बाय हायोब्ला
नाथाय बे गोसोखौहाय रावबो बायनो हाया। बेयो गावनिनो गोसो फाफिननानै सोलायनायसो बियो। दा बिथांमोना मा बुजिदों? अब्ला जोंखौ नासयनो, ख्रिस्टियानफोरखौ नासयनो थाखाय UCC बानायनो नागिरदों। दा बेखौ नुबाय रायजोफोर। दानिया बे समाव फैदो, आं बाराबो बुंनो साना रायजोफोर, गासैबो मिथिजोबखागौ, बिनिखायनो बांद्राय बुंनो साना। बे समाव खोनासंबावदो सासे MLA आ मा बुंबावदो। বিশেষকৈ এটা ভীষণ সমস্যা আমাৰ দেখা দিয়ে, সেইটো মই ক'ব বিচাৰিছোঁ, 1 মিনিটৰ ভিতৰত শেষ কৰিম। বিশেষকৈ আমাৰ বড়ো মিডিয়ামৰ যি টেক্সট বুক, এই টেক্সট বুকৰ সমস্যাটো এত জটিল। আমি বেলেগ মানে মিডিয়াম বা অসমীয়া মিডিয়ামৰ টেক্সট বুক সোনকালে ওলাই যায়। আমাৰ টেক্সট বুকটো অসমীয়া মিডিয়ামতো ওলোৱাৰ পিছতহে ট্ৰেন্সলেট কৰিবৰ কাৰণে দিয়া হয়। এই টেক্সট বুক পিছত 3 মাহ 4 মাহৰ পিছতহে বিতৰণ কৰিব পৰা অৱস্থা হয়গৈ। গতিকে সময়ত থাকোঁতে 1 বছৰৰ আগৰ পৰাই যদি সেইটো ঠিক ঠাক কৰি পেলাই ট্ৰেন্সলেটৰ ব্যৱস্থা কৰি পেলাই টেক্সট বুক দিয়াৰ ব্যৱস্থাটো সময়মতে দিব পৰা যায়, এইটো আপোনাৰ যোগেদি মই চৰকাৰক দৃষ্টিগোচৰ কৰিছোঁ। ধন্যবাদ। थैंक यू। सोलोंथाइखौ लानानै बर' जातिखौ ओरैबायदि नारसिननो नाजादों। नोंथांमोना खोनाखाबाय दा? असमियानि गुबुन गुबुन आसामिसनि लिरनाय बिजाबा सिगां सफैयो, नाथाय बिनि उनावसो बर' हारिनि बिजाबा सफैनो नागिरो आरो सफैया। बेखौहाय फोरमायखाबाय। अब्ला दिनै रायजोफोर, गुदि फरायसालिया सानफा गंफा जोबलांनो थांगासिनो दङ बर' जातिनिया। रमान स्क्रिप्टखौ लानानै, देबनागरिखौ लानानै गोबां दावहा नांबोबाय फुरफुल महन्तनि आमोलाव आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिमोननि आमोलावहाय। बिथांमोननि आमोलावहाय गोबां दावहा नांबोबाय। दिनै जोङो दावहा नाङै देबनागरिखौ लादोंमोन। दा बे देबनागरिखौबो आसामिसफ्रा फोजोबनो थांगासिनो दङ। दा नोंथांमोनालाय माथो बुंनो सानो रायजोफोर? जोबोद दुखुनांथाव बर' जातिखौहाय सोलोंथाइनि बेलायाव फरायनायावहाय टेक्सट बुकनि सायावहाय नासयगासिनो दङ आसाम सरकारा। दा बेफोरखौ बुंनायनि थाखाय नोंथांमोना BPS सापर्टारफ्रा आंखौहाय गाज्रि मोनो। मानो एसेबां नोंल' गोरों नामा होननानै सोङो। नाथाय आं एसेबां गोरों होननानै आं बुंनानै लाया। नाथाय जाय जाथाया जानो थांगासिनो दङ आरो जागासिनो दङ, बेखौहाय नोंथांमोना नुवाखै। दिनै आं बेखौनो कुइसन खालामनो सानो, रिन्जय बर'आ सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि ना रबिराम नार्जारी सारा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि? रायजो राजा नोंथांमोन, रबिराम नार्जारी सारासो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि, रिन्जय बर'आथ' नङाना। दिनै रिन्जय बर'आ मानि खारनै फरायसाफोरनि थाखाय बाथ्रा बुङै रायजो राजाफोरखौहाय थगायबाय थादों? रायजोफोर, बेखौसो आंनो नांगौ। सासे मन्थ्रिया मानो जेबो बुङाखै आरो सासे मन्थ्रि नङै मानसिया मानो ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि खोथा बुंबाय थादों? जाहोना मा रायजोफोर? ना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मोनबाय नामा रिन्जय बर'आ? रायजोफोर, आं बेखौसो आसरित मोनदों रायजोफोर दै। UCCआ बिल पास जानो थांगासिनो दंखायो। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारि साराबो UCCखौहाय जेबो नङा होननानै बुंखादों। मानोना बिथाङाबो मिथिगौ UCCआव मा दङ। मेन जाहोना जाहैबाय ख्रिस्टियानफोरखौ नासयगोन, मुस्लिमफोरखौ नासयगोन। सरकारा नासयाब्लाबो सरकारा साइडआव थानानै गुबुनखौ थोनगोन। जेरै नोंथांमोना बैयावहाय भिडिअ नुदों दा, आसामनि RSS फ्रन्टनि। दा आसामनि बे RSS फ्रन्टफ्रानो फैबाय थानाय ख्रिस्टमास समावहाय ख्रिस्टमास फालिनो मोनाबो होनहैनो हागौ। बिनि उनावहाय गिर्जायाव हाबनो मोनाबो होननो हागौ। गिर्जायाव थांग्राफोरखौहाय बुख्रुब सुख्रुबबो खालामनो हागौ। आसामिसफोर, जेब्ला आसामिसआ RSS बारायबाय अब्ला बर'आबो बारायगोन। नै बेबायदि थासारिया जानो थांगासिनो दङ ट्राइबेल्सफोरनि गेजेराव रायजोफोर। दा बेखौ हमथागोना ट्राइबेल्स लिडारफ्रानोमोन, नाथाय ट्राइबेल्स लिडारफ्रा बेखौ हमथाया। मानोना बिसोरबो मिथिखागौ जे बेयो मा रोखोमै जानो थांगासिनो दङ, बेखौ मिथिखागौ, बेनिखायनो बिसोरो बेखौ हमथाया। दा नोंथांमोनासो मा बुजिखो बे नोंथांमोननि सायावसै। जोबनायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय नायगिरि नोंथांमोनखौ। मैया आङो चरन बर' सारनि भिडिअ हगारदोंमोन, मन्थ्रिनि बाथ्रा ना।
मन्थ्रि जानाय लोगो लोगो श्रीरामपुरावहाय सिन्डिकेट जाबाय होननानैहाय आं बुङाखै चरण बर' सारा मन्थ्रि बिबान होखांनायनि उनावहाय मा होनना ट्रेन्सपर्टनि बिबान होजानायनि उनावहाय मा होनना बुंदों बेसादनि बेसेना बांदोंसो होनदों मिथिबायना मानो होनोब्ला BPF जों BJP जों आसाम सरकारजों बै श्रीरामपुर गेटआवहाय मा होनो 2 नाम्बार खामानि मावदों बेनि थाखायनो बर्डारावनो जुदि एन्ट्रि गेटआवनो जुदि फैसा लाखिनानैहाय बेबायदि सिन्डिकेट खामानि मावखादोंब्ला अब्ला बै रायजो राजाफोरनियावलाय गोहोम गोलैखागोन ना दैसे दावदैनि दामा जुदि गामियावहाय 6 थाखा फानोब्ला आरो जुदि बेयावहाय बिसोरो मा होनो गंसे बोलेरो पिकआपआवहाय जुदि 15,000 20,000 लाखि जायोब्ला अब्ला बे दावदैनि दामखौ बिसोरो हरै 8 थाखा फानहैगोन ना फानहैया फानहैगोन ना थिग बेबायदिनो खामानि मावदों BJP सरकारा आसामाव मिथिबाय दा मानि थाखायथो डमेस्टिक बेसादानो दाम बारायदों आं बुङाब्रा इन्टारनेशनेलखौहाय आं बुङा इन्टारनेशनेल पेट्रल डिजेल गेस बेफोरो बारायनायनि सम्भावना आरो माने इन्टारनेशनेल बेसादफ्रा माने बेसादफ्रा माने बेसेन बारायनायनि सम्भावना दङ नाथाय बे डमेस्टिक बेसाद मैगं थाइगं माइ माइरं जाग्रा लोंग्राफ्रा मानो बारायखो नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दा बेखौहाय बै इन्ट्र'आवनो बुंखादोंखा सासे मानसिया बुंनानै लाब गैया बेनिखायनो आंबो बुंला बेयो रायजो राजाफोरनिनो चइसखा रायजोफोर बेसेन बारायनाया बेखौनो मोजां मोननानै बिसोरखौ भट होखादों बेखौनो देरहा होखादों सहायनांगौआबो रायजो राजानिनोखा जेबो नङा बारायथों बेसेबां बारायो बारायथों ना मा बुङो रायजोफोर अब्ला गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि